Hello friends, welcome back to my YouTube channel. Dayo ang dini khusiya jaona nagirdों आरो गोजानाव थाङा न'नि फुख्रियावनो आं खुसियाखौ जावगोन. आं दायो खुसिया जावनायनि भिडिअ नोंथांमोननि सेराव लाबोसिगोन. गोबां गोबाव समनि उनाव आं दिनै भिडिअ लाबोनो नागिरदों. नोंथांमोना नायलांबाय था. नै बिथिं उन्दैफोरा मा होनो मार्बल गेलेगासिनो दङ. उन्दैफोरा नैबे जोंहानि रयथिता जोंहानि भागिन नैबे सोरजि नैबे आंनि फिसाज्ला नै मार्बल गेलेदों नै मार्बल. बिथाङा मार्बलाव जोबोर प्र नै मार्बल गेलेदों. बोरै गेलेदों नै रा नै खेबसेबो लगायनो हाया. हायासै गैया हाया आं गावनायखौ नायनो आं दा मार्बल गाव नागिरदों. नायलांबाय था नै रा मार्बला नै नायदे. I am pro मार्बल प्र. दायो आङो खुसिया जावनो थाखाय खदाल आरो खांसि लाबाय नै. खांसियाबो माबा नङा प्लास्टिकनिसो सारना प्लास्टिकनि. दायो आं खुसियाखौ जावनोसै लोगोफोर. नोंथांमोना नायबाय थायो. जोङो न'नि फुख्रियावनो खुसियाखौ जावनोसै. नोंथांमोना आंजों फल' खालामदो. जोंहा आयाबो थांगोन खुसिया जावनो. नै आयाबो थांगोन. लोगोफोर जों दायो खुसिया गरं थानाय लकेसनाव जों मोनफैबाय. जोंहानि न'नि खाथियावनो नालाय न'नि फुख्रियावनो. नै बेथिं थांनांगौ नैथिं थांनांगौ. ओरैहाय थांनानै नै फुख्रियाव मोनफैबाय. फुख्रियाव मोनफैयोबा खुसियानि गरङा नै बेनो आरोखि नैबे बेनो खुसियानि गरङा. दायो जोङो खुसियानि गरंखौ एटेक खालामनोसै आरो दा. नै मोनसे गरं नैबे मोनसे. खुसियालाय बांद्राय गिदिर नङा. थेवबो जों एटेक खालामसै. दायो आं नै खदाल लाबाय. आं होनसैनि आरो दा नै खुसिया जावनायखौ नोंथांमोना नायलांबाय था. जात्रा खालामबाय नै फार्स्टआवनो नै दै दङ नालाय दैखौ थेना लाग्रोनांगोन आरो थेनानि गरंखौ जावनांगोन आरो दैखौ दा थेना लाग्रो नागिरदों. मोनोना मोना खाफालाव दंना गैया ट्राइ खालामना नायनोसै आरो लोगोफोर. नायलांबाय था. आंबो खुसिया जावनायनि प्र नङा. थेवबो माने बोरियाव थानायखौ जावनो नागिरदों आरो. मानो गेलेाखो दायो बान्दोखौ थिखांबाय. दैखौ सारनानै गरंखौ नागिरनोसै आरो दा. नायलांबाय था. दैखौ सारबाय.
खुसियानो गोमाबाय लोगोफोर गैला Bay lên nhiều xe đây tuyệt một cái khăn lăng bay nhiều friends खुसिया थ' गैला जावना मोनासै खस्थ' खालामगारबाय मा खालामनो आरो उपाय गैया मालायनि जिबन गरमालाय नंगौमोन गोमाबाय माथो खालामनो बेयावनो दंथारोमोन ओजों थांबाय बियो दैथिं थांबाय दैथिं थांबाय दायो खुसिया मोनासै नालाय माबाखौनो न'नि फुख्रिनि नाखौनो गोजोमसै आरो दा नै थिथि इथिं खालामदोंमोन दा खुसिया गुदुंमोन मुथि थांखो This is kalau linianya si daw lah. Bulan tu kok. Aku tu dah minggu. Lanang kok. Lanang kok. Sizow teman, kusiya gaya. मा खालामदों उपाय गैया खाफालाव गैया गरंनि जावबाय बेयाव गरंसि जावबाय बेयाव गरंसि जावबाय गरंसिखौ मोनदांथारबायमोन नाथाय मा खालामनो आरो इसोरानो होआखैबा मोनासै लोगोफोर दायो जेसो सारनोसै माने माबा मोनसेथ' हराव जाथारनांगोन ना बेखायनो जेखौनो सारनोसै आरो फुख्रियाव दायो फुख्रियाव नै आइया जे लायनो थांदो जेखौ सारनोसै आरो स' लोगोफोर नायलांबाय था जे सारनो नागिरदों दा नै जेखौ नै लाबाय नै माने जेखौबो आं बारा सारनो रोङा नालाय थेवबो माने जानो थाखाय ट्राइ खालामना नायनोसै आरो स' फ्रेन्ड्स नायलांबाय था जे सारनाया बोरै सारो Yes! Finally, Dia lagi ji. Nayan saya. Yes, look nih, bye bye. Masih bye bye. Yes, bundu isi bundu. Nafsa coba ini. Herlah. Yes, look nih, look. Nang mata. Astra ya bekar tangakay. Neira. Tuyana hasunum kerlaya. Ini faiduman tangbai. Faiduman tangbai. Ini masuk aja. Hah? Hai kamu na. Ayo.
Đây thì boiler đặt được luôn này. Đây này. Boiler được nhiều boiler đặt được. Ini lên đây ra boiler thì. Fukhriao cái thu nó lé này anh thấy à? Lana ya. Nel kawan nih. Ang gede. Ini. Pagi sekolah lagi dulu. Iya Mas Sizow. गुबुना जेखौ आगदादोसो सारोना आं आगसिदोसो सारो आरो ना हमनायाव एसे उसुबिदा जायो नै आगसि आखाइदोबा आंनिया आरो माबायानो आगसिदोसो सारोना लोगोफोर आं दायो नाखौ सारखांबाय सारखांनानै माने नाखौ दायो सुनो नागिरदों आरो नैबेनो नाया नै बारा थिखाङासै आरो जोंहा मानसिबो खम नालाय बेखौ नाखौनो जानोसै दायो सायनोसै सायनानै साफा खालामनोसै साफा खालामखांनानै आं दुगैनोसै थ' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो माने फोजोबनो सानबाय आरो दा भिडिअखौ फोजोबनायनि सिगां आंनि इउटुब नायगिरि नोंथांमोनखौ मोनसे गुरै खावलायनाय जाहाथे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय।